आयै जोंना दिनै क्लासाव डिसकासन खालामदोंमोनलै लोगोफ्रा थांनोनो आंबो थांदोंमोन लोगोफोरजों पिकनिक गोजां बोथोर थांनानै दासो गोलोम बोथोराव गोलोमफ्रु पिकनिकआव थांनो नागिरबाय नोङो आं खोथा बुङो खोथाफोरखौ नोंखौ गथ'आबो दासो गोलोमफ्रु पिकनिकआव थाङो नोंहा गोजां बोथोर थांनानै ओमफ्राय जोंना गासिबो जोंनि क्लासनि लोगोफ्रानो थांजोबोनो ओमफ्राय आंहा हारसिं जानोसैना ओमफ्राय गासिबो थांजोबा आंहा हारसिं जाबा दुखु जायोना बेखायनो आंबो थांनो लुबैदों आरो लोगोफ्रा मा खालामो नोंहाबो बेखौ खालामनांगौ जाबाय लोगोआ दैया गरबा गाबोन नोंहाबो दैया गरबा एथ' गोलोमफ्रु मा जाहैगोन बेयावलाय मा जाहैनो सानदों नाङा थानाङा आंनो न' संनानै होजोबगोन ना बेदर मा जायो गासिबो आंनो संना होजोबगोन थांनायनि गोनांथि गैया नाङा थानाङा बे लास्ट टाइमनि थाखाय थांनो होदो अबाव थांनो नागिरदों माथिना मा होननाय जायगाया तामुलपुरा बेयाव थांगोन होनदों लोगोफ्रा ओमफ्राय राङा 1,200 खांदों 1,200 बे 1,200 रांखौ खामायनो थाखाय बेसेबां फैसा बाहायनांगौ नों मिथिगौ बेसेबां गोलोमदै बाहायनांगौ नों मिथिगौ आरो 1,200 बुंदों बिसोरो एथ' गरम बोथोराव दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बोरै दे थांनो लुबैयो बेनो लास्ट सेमिस्टारखा बिनि उनाव थांनो टाइमबो मोनखानाय नङा लोगोफ्रा बोरै बबेजों थांगोन टाइमखौनो मोननाय नङा बेखायनो थांनो होदो ना एबारनो लास्ट बिनि उनाव आरो लोगोफोरखौ नुनायानो नंला अबेयाव सोर अबाव साख्रि मावगोन सोर अबेयाव हाबा जाहैलाबायगोन जेबो लोगोफोरखौनो ज' थांनोनो मोननाय नङा बेखायनो एबार थांनो होदो दे जि मावनांगौ मावगोनानो आरोना जोंनि खोथाया जेबो रोदायानो रजा खोमायानो सुवा आजिखालिनि गथ'फोरखौ जेबो बुंथावजाला खोमायावनो रोदा सुवा बुंबाबो बुंनाय बायदिसो माबा इन्जुरजोंसो रायलाय बायदि मोनो दे थांदो लास्ट टाइम थाखायसो थांनो होबाय आङो मोजाङै थां आरो बांद्राय ओरै थांलाबायनाङा मोजाङै थां हेलौ नोंथां आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय एन्ड आइ होप नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आं दिनै थांनो रेडि जादों पिकनिकआव आंनि लोगोफोरजों बेनिखायनो आं बेरे फुंजा सिखारनानै आरामसे दुगैस्रां लोबस्रां लिपस्टिक सिस्टिक फुनलायनानै आं रेडि जाबाय नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेल गोदानबा नोंथांखौ बरायनाय जासिहरबाय आरो आं लोगोफोरखौ इमान देरि नेगासिनो दंना इमान गोबावनिफ्राय नेगासिनो बिसोर आंखौ रेडि जानो थिनदोंमोन 6 AM आवनो एन्ड इट्स अलरेडि 9:30 एन्ड आइ होप बिसोरो दा फैबाय गाहायाव स' लेट्स गो विथ देम एन्ड येस जोंनि लोगोफ्रा बेनो हाय आं बिसोरजों थांगोन एक्सुवेलि जोंना 3 गारि दं 3 गारिनि गेजेराव नैबे मोनसेयाव आं थांगासिनो आरोना एन्ड आंजों दङ दा बेग आंनि खाथियाव दङ बेग एक्सुवेलि सिगाङाव आरो 2 लोगोफोर दङ बिसोरखौ पिकआप खालामनांगौ ओमफ्राय दा खोथाया जाबाय जुदि नोंसोरो सानदों आं बिदि फेस एक्सप्रेसन मानो बानायदों जा खोथाया जाबाय जे जोंनि जे गारि दङ बेनि मिउजिक सिस्टेमानो जाया उइदाउट मिउजिक सिस्टेम जों थांनांगोन पिकनिकआव मा होनबावनो आरो स' जोंनि लोगोफ्रा 2 लोगोफ्रा फाइनालि फैबाय एन्ड जों दा थांनोसै जोंनि डेस्टिनेसनसिम र' मा होनखो मा जाखो जोंना 3 गारिमोन ना 3 गारियाव 2 गारिया उनाव दङ जों फार्स्ट थांगासिनो स' जोंनि लोगोफ्रा होनबाय जे जोंखौ जालुकबारियाव नेथ'नो थाखाय नाथाय जों अलरेडि जालुकबारि मोनखाबायमोन बेखायनो जोङो होनबाय जे जों जालुकबारियाव नेथ'आ जोङो सराइघाट दालां बारनायनि उनावसो नेथ'गोन होननानै बिसोरखौ होनबाय आरोना स' जोङो दा सराइघाट दालां बारखांनायनि उनाव बिसोरखौ नेथ'नांगोन दसे समनि थाखाय बिनि उनाव जोङो ज' थांगोन गासिबो दा नै जोंनि गारिखौ इसे साइडआव पार्किं खालामथ'बाय मानोना जोंनि लोगोफोरा दाबो सफैयाखै आरो बिसोरखौ नेथ'यै जोंना माला मोनहैगोन आं बेखौनो सानगासिनो स' जोङो एसे बाहेरायाव ओंखारबाय गारिनि मानोना जोङो 2.5 आवार्स आरो ट्रेभेल खालामनांगौ बेखायनो जोङो एसे बाहेरायाव ओंखारबाय आरोना जेब्ला बिसोरो फैगोन अब्ला बिसोरजों जोङो ज' थांबागोन आरो जों फार्स्ट थांबाबो जेबो लाब गैया मानोना जोंनि गारियाव जेबो गैया बाखि जानाय लोंनाय मैगं थाइगंफ्रा गासिबो दस्रा गारियावसो दङ बेखायनो जों नेथ'गासिनो स' फाइनालि जोंनि लोगोफ्रा फैबाय आरो जों दा थांगासिनो दङ जोंनि फाइनाल डेस्टिनेसनाव ज'हे नाग्रिजुलियाव जों थांगासिनो दं नायनोसै माबायदि जायो स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय जों दा दङ तामुलपुराव ओमफ्राय तामुलपुराव
मोनखांनानै जों बे बिउटिफुल साहा बागानखौ मोनो जोंना डेस्टिनेसनाबो बांद्राय गोबाव गैखाला मोननो थाखाय मोनसिगोनानो बा दसे समनि उनावनो मोनसिगोनानो आरोना ओमफ्राय नैबे बिउटिफुल नाजाराखौ नुनानै गोसोआ सान्ति मोनखाबाय आं साहा बागान नायनो बिराद मोजां मोनो नोंथांमोना मोजां मोनो ना मोजां मोना आं मिथिया नाथाय आंथ' बिराद मोजां मोनखायो साहा बागान नायनो जों दा सफैबाय जोंनि डेस्टिनेसनाव नाथाय खोथाया जाबाय दहाय जेरै जोंना खाफाल मोनदामोन जोंनि गारियाव जोंना मिउजिक सिस्टेमा जायाखैमोन ना दा बेयावबो दैमायानो गैया सरि दैयानो गैया दै गरदसेबो गैया रानस्राव नुजोबनाय मा पिकनिक जानो एथ' गरमाव बिफां मोनसे गैया साया मोनसे गैया साया दखरसे गैया अबेयाव जों पिकनिक जानो दा बेयावथ' पिकनिक जानाय जानाय नंला मानोना बेयाव रानस्राव आरो शेड' गैया जेबो साया सायखं जेबो गैया बेनिखायनो जोङो लोगोफोरखौ होनबाय जे जोङो बगामाथियावनो थांसै मानोना बियो 10 किल'मिटारल' डिस्टेन्सआवमोन आरोना खाथियावनो दंमोन बेखायनो जोङो दा बगामाथियाव मोनफैबाय ओमफ्राय जोंनि लोगोफोरा ज' मोननै गारि बियो दासिमबो लेट जोङो फार्स्ट सफैबाय ओमफ्राय फार्स्ट सफैनानै मा लाब जोंनाव जेबो गैया मैगं थाइगं जाग्रा लोंग्रा जेबोआनो गैया जों जेबो खालामनो मोननायानो नङा बेखायनो जों सानबाय एसे बेरायग्लांनोसै जोङो बेखायनो गारिखौ बैयाव पार्किं खालामनानै सानबाय जे एसे बेरायग्लांनोसै बिसोरखौ नेथावथाव एसे बेरायनानै फट' खेबनोसो सानबाय आरोना जोङो दा दैज्लां सफैस्लाबैखाय दैया एसे खम खोमा आरो नावाथ' दंनाया दङ नाथाय नाव हारुवा नाव जावनो एसे प्रब्लेम जागोन बायदि मोनदां दा जों रेडि खालामगासिनो सरि जों नङा आं नङा दा बिसोरो बिसोर माने जोंनि लोगोफोरा नागिरगासिनो जायगा अबाव संगोन अबाव खावगोन नाथाय आंथ' दङ बिजि ब्लग खालामनायाव भिडिअ खालामनायाव फट' खेबगासिनो आंनि लोगोफ्रानो आंहा फट' खेबखांबाय ओमफ्राय ओंखाम जेबो बानायथ'बावाखै फट'आसो मेन हाय बोलो हाय दैया एसे रानबाय बांद्राय गैया खाथियावबो दं हा स्टार्ट किया दा जोङो थांगासिनो सरि दा ओंखाम संनो थांगासिनो लोगोफोरा फैजोबाखै गासिबो नैबेयाव दङ आरो मोनसे गारियाथ' फैयाखैनो माने जोंनाव मोनथाम गारि फैदोंमोन आरोना ओमफ्राय मोनथामाव खालि मोननैल' सफैदों मोनसेया सफैयाखैनो दासिमबो बिसोरखौनो नेगासिनो स' नेबाय थानानै मा जानो बेखायनो जों दा फट' खेबगासिनोमोन आरोना दा जोङो थांगासिनो आंनासो जाबाय दायो खेबावगोन आरो फट' दानि थाखाय जाबाय गरम मोनदों थांगासिनो सोरबाफोर बगामाथिनिफ्राय आंनि ब्लगखौ नायदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आङो बगामाथियाव फैदोंमोन क्लास 7 ना मायाव फैदोंमोन आरोना पिकनिक स्कुल पिकनिक ओमफ्राय बिनि बेसेबांबा बोसोरनि उनाव दिनैसो फैफिनबाय आरोना गरम बोथोरावबो पिकनिक मानोना बियो लास्ट ना जोंनि लास्ट सेमिस्टार बेनिखायनो लोगोफोरा होननायखाय फैबाय आरोना स' नोंथांमोना दाबो आंनि ब्लगखौ नायगासिनो दंबा थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय नायलांबाय थाबानो जाबाय आगे क्या क्या होता है सफैबाय बैयावनो खालामगोन जों दा पिकनिक जानाय लोंनायखौ फटो उठिलु फटो मारिलु मैं उठिलु आलू काटी आसा ओके ओके वीडियो बना
नै आंनि लोगोआलायनो आंखौ डान्स सिखायलायनो थिग बेबायदिनो रंजायै बाजायै जायै लोङै जोङो फैनांगौआ जाबायमोन टाइम थ' मोनाया जाबायमोनानो 5नि बारबायमोनानो 5:36 जाबायमोन स' जोङो बासन बर्तनफोरखौ उनाव गारियाव लाबोफिनबाय obviously लाबोफिनखानांगोन ना आं मा होनदों फाग्लि बायदि माने बासन बर्तनफोरखौ सुनानै गासिबो रेडि खालामनानै बिनि उनाव जोङो न'सिम फैयो आरो जोंना अलमस्ट 10:30 जाखाबायमोन मोनायाव मोनफैयै स' जोंनिया बेनोमोनसै पिकनिकआ जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि खोथाखौ खोनासंगासिनो दंबा दासिमबो आंनि ब्लगखौ नायगासिनो दंबा थेंक इउ so much and it is a support for me आं बेखौ सापर्ट हिसाबै हमनानै लागोन and I hope नोंथांमोना always मोजाङै थागोन always chill थागोन ना मा होनो so next vlogआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन till then keep smiling bye bye